Welcome back to MJ Stream. नोंथांमोनखौ MJ Streamआवहाय आरो बरायबावबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों लाबोआखै लाबोनो नागिरदों ओमफ्राय माने दिनै सानडे ओमफ्राय मा खालामनानै थानो ओरैनो जादों आरोना जों रुमाव दं नालाय बेनिखायनो जों सासे लोगोनाव बेरायहैनो नागिरदों बियो नेरिमाव फरायो ओमफ्राय बियो बेलटलायाव थायोनो ना ओमफ्राय जों थांसै आरो जों सिटि बासजों थांगोन ओमफ्राय बेसेबां 8 किल'मिटारसो दं खोमा लामाया जों थानायनिफ्राय आरोना ओमफ्राय बेरायनानै फैनोसै लोगोनावहाय ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांदो भिडिअ ओमफ्राय लोगोसे मास्क लानोसै गाननांसै ओमफ्राय सिटि बासआव गाखोन नालाय एसे रिस्कनि खोथा थायो नालाय ओमफ्राय अलाबो बुक खालामथ'ला आरो जोङो नायलांदो भिडिअखौ ओह लोगोजों जों थांगोन दा जों रेडि जाबाय ओंखारखांबाय नै ओमफ्राय सेनिटाइजार बियो रेडि अके लेट्स गो जोंनि एपार्टमेन्टआ बेनो नै बावन असले निवास अविनाश बावन सारिगिदिं एपार्टमेन्ट बास गाखोबाय जों सानैजों गाखोबाय आरोना ओमफ्राय बिदिथ' गाखोनो मोननानै लांदां गोजा खालि गोजा I forgot to see in the corner no गुवाहाटि सिटिखौ नायदो लोगोफोर जों GS र'डजों थांगासिनो दं दायो नै बासानो खालिस्रा मानसिफ्रा गाखोनो गिनानै गाखोआसै भाइरासनि थाखायनो GMC हिसाबै जों थाङो गाहायथिं Gomez-Goreni overbridge. Yeah. Nudeng na basa kalisra. Secretariat Dispurni
बेलतला तिनिआलि बाजाराव मोनफैबाय हेलौ बेलतलायाव सफैबाय मेथाइ लादों नै बेलतला बाजार बारबाय ओमफ्राय नै लोगोआ बेनो लाजिबाय गावखौ मैला लाहोनानै ना मास्कआ खुलिबाय सरब नोगोर लामाजों थाबायगासिनो जों गोलोमजोब्बाय फोसाबदों मालाय ओंहो बावबाय हाखु दाखु नोंबो लाबोआखै मानो लाबोआखै बबेयाथो औ आदसा मोनबाय आयदा जों हानाय रावाव सफैबाय ने आयौ रगैया बुंजासो जाबाय आंना बुंजासो जाबाय ओमफ्राय बेबो बारा लोंनो हाया बेना गुन्थुङा मा साइनास दंना बेखौ थाखाय He's lying. माबा लेमन फ्लेभारनि दाखालि जादों आं दाखालि भिडिअआव दंमोन बेयो नैबे लेस नट लेस लेस आंखौ चिप्स वान नैबे मिजि बायना लाबोनायखौ जानायसै आं ओंखारबाय भिडिअआव नाय आंखौ लायो साइस नङा ओमफ्राय साइसखौ मानो लाफादों नट लाइक दैट एना रुमा गाज्रि माबा फांखायानो गाज्रि जानानै दंमोन ओमफ्राय जों जा गरम थाबायबोनानै ओमफ्राय गोलोमजोब्बाय थान्दा लोंबाय रुमालाय थान्दायानो बिथांना मोजांसो दोनथ'दो बे जाहैबाय जोंना दिनैनि आइटेम बियो चिकेन ओमफ्रायहाय टमेट' ओमफ्राय आलु मोननै मोनथाम होबावगोन दा आलु मोननै मोनथाम होनोसै ओमफ्राय नैबे सामब्राम रेडि जाबाय संनो आं एक्सपार्ट नङा दै खिन्थु संनो नागिरदों दिनै मिनिनो ओंखारबाय ओमफ्राय थाव होबाय सारायाव बेदर लाबाय टमेट' लाबाय ओमफ्रायहाय नै बे मस्लाफोर बेयाव माखासे मस्लाफोर दं हालदै संख्रि गैला माथो ओमफ्राय नैबे हाइजेंजों सामब्राम गुफुर ओमफ्राय संनायखौ नायदो आरो आंनि स्टाइलखौ खालामबाय सामब्राम मोनसे नै आयौ जाबाय सामब्रामा एसे ब्राउन जाहोनांगौ नालाय एसे ब्राउन जाहोनोसै आरो दा आं माबाखौ लगायगोन एसे सामब्रामफोरखौबो एसे मोनामो बे हाइजेंजों सामब्राम गुफुरजों बेखौ एसे जाराम जाथि खालामनांगौ ना एसे मोजां जायो होमबा सामब्रामाबो गुफुराबो एसे खामनांगौ मोनामगानायनि गोथां मोनामगानायनि आरो माने and then I will put some बेखौ दा उनाव होनोसै नामा बे जाहैबाय गरम मस्ला बारा होआ एसेल' होगोन ओमफ्राय चिकेन मसालाखौ दा होनोसै ओमफ्राय नैबे मिर्चि पाउडारखौ एसे होनो जिराखौनो होनो बावदों नैबे जिराबाव गोजा नुबाय दा चिकेनखौ होनोसै
बे दैखौ गारनांगौ नङाबा ओंख्रिया गोथाव जाया संफाबाय जास्ट 2 मिनिट चेक खालामनानै दोनथ'नि आं बेखौ 2 मिनिटनि थाखाय खोबनानै दोनदोंमोन मा होनबा एसे माबाफ्रा स्टिमजोंहाय खफ'जों एसे सिथाबनाया माबा खारो नालाय ओंखायनो खोबनानै दोनदोंमोन आं ओमफ्राय बेवहाय बिनि इनग्रिडियेन्ट्सखौ होनोसै मा होनांगौ मा होनाङा मिर्ची पाउडार बारा बारा आं जानो हानाय नङा चिकेन मसाला ओमफ्राय जिराखौबो एसे होबावनोसै गरम मसाला होयो पेस्टखौबो एसे होजोबनोसै एसे होदोंमोन आं एसे खाम होदोंमोन संख्रि जाबाय बेखौबो एरालासिनो एसे माबानानै दोननि आं हालदैखौ होआखै ओइ गोलैसिगोन हालदैखौ होबाय दा दसे माबाखौ माबानायनि बेखौबो स्टिम खालामबावनि 1 मिनिट खोबनानै गोथां मोनामैनि दा नायनोसै मा जानानै दं मबाइल हमना होग्राबो गैलालै रावबो एसे नायनि आं र' मा अबस्था जाखो आं ओंख्रिया आया आं एरफिनबावदों हालदै होनानै दे एरना हो Okay, she's Hannah the Great. Hannah the Great, she's very great and she's so beautiful. आंनि बेदर एवनायालाय गोथाव जागोन ना जादिया माथो गोथाव जादों बेखौ संनो जाबाय मिजिं दाग्राय बिराद मोजां जाबाय दानिया एसे रानबाय नै दैया रानसिगोन नालाय आलुखौ होनोसै माथो बेखौथ' एसे लासै लासै एरदों नाङा दे आलुखौ संनानै आयु मेथाइ थांफाजोबगोन माथो बिदिबा दा आं टमेट' होनोसै नै माबायानो रानद्रायफ्लांबायसो रायलायनो बावलांबाय बेयाव टमेट' थाइनै होनाय जाबाय थाइनैमोन नामा थाइथाम अके नै जाबाय दा ओमफ्रायहाय बेवहाय जों ग्रेभिसो खालामो नालाय बेखौ दै होनो हानोसै आरो नैबे जाबाय मिजिं दाग्रेट ओंख्रि संदों चिकेन
चिकेन ग्रेभि बिराद गोथाव नुखाबाय नायनानै दा मिजिं दा ग्रेट संनायखौ जानांगौबा 5 मिनिट संसारखौ बावलायसिगोन संसारखौ बावसिगोन 5 मिनिट आं बिदि नङा एक्चुअली आं संनो रोङा आरोना न'आव सङो आरो न'आव संबाय थायो होमबाबो बे बिथाङा बिराद मोजां माने जिबो दानो रोंगौ बिदि नङा ओंख्रि ओंखाम संनायाथ' दा बुंसै जाय हिनजावा लाफैगोन बिराद लाकि जिराय मोनजागोन फरायनायाव मोजां बिथाङा बुहुद मोजां दायो MSW खालामगासिनो मा इउनिभारसिटि मोनलाय पन्डिचेरी मोजां एसे माबा बावदोंसो गुरै जाबावखाय आलुआ एसे गुरै जानो नांगौ ओमफ्राय दा गुरै जाखांबाथाय जोंहा रेडि जासिगोन लान्चआ ओमफ्राय नैबे जाहैबाय थाइबें नै थाइबेंआ जानोसै गरम ना थाइबें जानांगौ दा नारेंबो जागोन नारेंबो दं सिस हान्ना दा ग्रेट बिराद गोरों गोथाव ओंख्रि संना जाहैयोमोन बियो जोंनो गोदोहाय रुमावहाय थाबा बियो कलेजाव थाबा कलेज समावहाय दाथ' मालाय मास्टार डिग्री मोनबाय आं दहाय बुंदोंमोन ना नेरेमाव थायो होननानै बेनो आरो आंना लोगोआ जों माने गामि खाथि नालाय जों उन्दैनिफ्राय सिनायलायो नालाय बे मोजां लोगो आरो जोङो माने we are good friend from childhood बिराद गोथाव जाबाय हाबाय एसे गनसे आरोना संख्रि एसे खमाव जादों संख्रि बानलु ज्रोम जानांगौ ना होमबासो गोथाव मोनो एबार जासिगोन coffee take it okay हाथाइखौ बोरैबा नुथारबा दा जोंना फाइनालि रेडि जाबायना लान्चआ आंखौ माबायदि जिरायनाय खावदों ready yeah I'm asking to him ready जोंना आइटेमा जाहैबाय नै नारें सामब्राम नैबे बैग्रि आसार नैबे बानलु गिदिर जारा ओमफ्राय नैबे थाइबें ओमफ्राय बे जाहैबाय चिकेन ग्रेभि ओरैसै ओमफ्राय नैबे जाहैबाय बानलु सिब्र' बानलु गिदिर जार सोर मा होनोथाय आं मिन्थिया आरोना कमेन्ट खालामना खिन्थाहरदो लोगोफ्रा मा होनो जों सिब्र' होनो आरोना बानलु गिदिरखौ किं चिल्ली ओमफ्राय गैला and this one our today special जेबो गैया बेल' Sunday special how you are feeling I'm feeling like I'm understanding nothing a plate looks like that yummy how is this Anna दे खिथादो जानानै माबायदि मोनखो जानानै बिराद गोथाव मोनबाय बिराद टेस्टि जादों माने मिजिं दा ग्रेट संनाया नै दा जागासिनो दा संसारखौ बावबाय ओमफ्राय गावना प्लेटआव माथो बेदर गैया बारा बेदर जाया नै दरसेल' बेल' busy anything very tasty गोलोमजोब्बाय ने जायै आलौबाय ओमफ्राय नै जा बुरजा जानांगौ जाबाय आं नै हारा मुवा जा बुरजा जाबाय आं हारा जानो बिराद मोजां मोनोमोन होमबाबो आं दिनै जायासै आरो होमबा बे बयलारबो जाबायना ओमफ्राय लकेल चिकेन नङा आं सिखारनो हानाय नंला हान्ना दा ग्रेटनि किटचेनाव फैनानैहाय रुमाव फैनानै हान्ना दा ग्रेटनि आखाइ नांनाय ओंख्रिखौ देन्जार जाबाय आंबो सानैबो संनाय नालाय बेखायनो बेनि आखाइ नांनाय होनबाय आरो आखाइथ' नांखादोंना एसे दा थांनो ओंखारबाय जोङो ओमफ्राय नै हान्ना दा ग्रेटआ थेंक इउ फाइनालि गोबाव समनि उनाव आफ्टर लं डेज we met each other because she lives in Guwahati I live in village for some purpose I came to Guwahati so we met today and thank you for the beautiful treat what is that not treat what is it called party yeah मोजां जाहोनायनि थाखाय हामबायसै आरो जोंखौहाय ओमफ्राय खस्थ' मोनबाय आरो एसे माने लोगो मोनलायनानै मोजां मोनबाय आरो दिनै गावनि जायगानि मानसि जाहैबाय ओमफ्राय बिदिनो थांनोसै होमबा ना see you bye bye thank you
dong. लोगोफोर पास गाखोफिनबाय जोङो थांनोसै न'आवहाय रुमाव थांफिनसै माने ओमफ्राय अके see you in the next video bye bye stay safe take care